आसाम आरो सोनाब बंगनि सिमना श्रीरामपुराव गोबां गान्जा हमनो हायो पुलिस बिफाना। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि आसाम बंग श्रीरामपुर गेटआव दिनै साननि सिग्रोमनायाव 29 पेकेट आरो गासै 308 किल'ग्रामसो गान्जा हमनो हादों। श्रीरामपुर गेटआव लाखिनानै दोननाय WB11C3219 नंनि 6 साखा ट्राक गारिखौ सन्देह खालामनानै महकुमा पुलिस सौरभ गुप्ता लोगोसे हानजाया नायदिंनानै बैफोर गान्जाखौ हमनो मोनो। लोगोसे सानै सुबुंखौबो हमनो हायो होनना खौराङाव फोरमायो। हमनो मोननाय सुबुंफोरनि मुङा फारियै महेश जादव 50 बोसोर आरो हरिनन्द्र जादव 28 होनना सिनायनो मोननाय जादों होननानैबो मोनथिहोदों। सानैखौबो उत्तर प्रदेशनि होननानै सिनायथि होनाय जादों सुलुङाव।